मेगन गैयाब्लाबो मुलुगखौ नायनो हासिगोन। कानाडानि डक्टरफोरा मोनसे सोमोनांथाव खामानि मावदों। बिगियाना सानफ्रोमबो दावगागासिनो दङ, गुबैयै सावस्रि बिथिङाव, जेराव गोदान बिरोंदामिन आरो नागिरग्रा दिहुननाया गोबां बेरामफोरनि फाहामथायफोरखौ सिगांनिख्रुइ गोरलैसिन खालामदों। डक्टर आरो बिगियानगिरिफोरा सुबुंफोरनि जिउखौ साबसिन खालामनो थाखाय गोदान आदबफोराव खामानि मावगासिनो दङ। सानफ्रोमबो जाबाय थानाय बेफोर गोदान खामानिफोरा जोंखौ मोनसे सावस्रिगोनां आरो गोजोनसिन इयुननि फारसे दैदेनगासिनो दङ। आथिखालाव डक्टरफोरा मोनसे जाफुंसारनाय मोननो हादों, जाय लाख लाख बेमारिफोरनि थाखाय गोदान मिजिं सोमजिहोदों। गुबैयै कानाडानि सासे आइजो गेल लेन, जाय थांनाय 10 बोसोरनिफ्राय खानि जानानै दङमोन, दायो मोनसे रुजुजायै सार्जारिनि हेफाजाबजों फिन नायफिननो मिजिंथिदों। बे सार्जारिखौ टुथ इन आइ बुंनाय जायो, जेराव बिथांजोनि हाथाइखौ बाहायनानै मेगनाव मोनसे लेन्स दोननाय जायो। भेनकुवरनि माउन्ट सेन्ट ज'सेफ हस्पिटालाव खालामजानाय बे सार्जारिया कानाडायाव गिबिसिन बेबायदि सार्जारि खालामनाय। देहा फाहामगिरिया बुङो दि बे आदबा बैसोर सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ जायफोरनि बायजोआरि मेगन बिखंआ गाज्रि जाबाय, नाथाय जायफोरनि रेटिना आरो अप्टिक नार्भआ सावस्रिगोनां। डक्टर ग्रेन मालनीनि बादिब्ला बे खान्थिया ओरैबायदि मोननो थाङिदि गोबां मेगन सार्जनफोरा बेनि सोमोन्दै मिथिया। बे सार्जारियाव बेरामिफोरनि हाथायाव मोनसे लेन्स दोननाय जायो आरो बेखौ मेगनावबो दोननाय जायो, जायजों मोनसे गोदान कर्निया सोमजिहोनो हायो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।